बर'नि मुंदांखा फावखुंगुर सावथुन दिहुनगिरि रबि नार्जारिनि अनजालि बिसि इसा बसुमतारी नार्जारिया पन्चायत बिसायख'थियाव उदां बिजाथि महरै गसंदों। बिसायख'थिनि सिगांनो थामहिनबा बिसायख'थियाव देरहायैनि सिगांनो नुदों रायजोनि खामानि मावनाय। इयुनाव रायजोनि मोजां हाबा मावगोनखौ जायगानि रायजो राजाफ्रा फोथायनाय लाखिदों। 72 नं गहपुर विधानसभा बियाबनि सिङाव थानाय सनापुर गामि पन्चायतनि 4 नं वार्ड थाराइबारि गामिनि बर'नि मुंदांखा फावखुंगुर रबि नार्जारिनि बिसि इसा बसुमतारी नार्जारिया उदां बिजाथि महरै गसंदों। सनापुर पन्चायतनि सिङाव थानाय थाराइबारि गामिनि मुंदांखा बयजोंबो मिथिजानाय बर'नि फावखुंगुर रबि नार्जारिनि बिसि इसा बसुमतारी नार्जारिया फैगौ पन्चायत बिसायख'थियाव उदां बिजाथि महरै गसंदों। रबि नार्जारिनि बिसि इसा बसुमतारी नार्जारि बिथाङा गावनिनो वार्डनि सिङाव सरकारनि अनसुंथाइ गैयाजासे गावनि रांजोंनो नारेंगुरी गामिनि लामाखौ खोना होदों आरो सनापुर प्राइमारिनि गंसे दथा गामिनि प्राइमारि ब्रह्म मन्दिराव टाइल्स होना होदों। बेनिखायनो रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावगोनखौ मिजिं लानानै जायगानि रायजो राजाफ्रा गोजोननायजों इसा बसुमतारी नार्जारि बिथांखौ पन्चायत बिसायख'थियाव देरहासार खालामनो थाखाय टिभिनि सावगारियाव भट होनो बयखौबो खावलायदों। बिथांनि सायावथ' जेनेबा दा आं मिन्थिनाय आरो माबा हिसाबै साखार हिसाबै बिथांखौ जोङो दा नैबे फन्द्रखान गामिनि प्राइमारि मन्दिराव जे बिथाङा दिनैनि दिनाव इलेक्सननि समाव माने नङाब्लाबो बे इलेक्सननि सिगांनि समावनो बिथाङा बे फन्द्रखान गामिनि बे मोनसे मन्दिरावहाय गावनि गोसोजों माने मावनानै मोननाय गावनि जि बेक्ति धनजोंनो बिथाङा एसेबां माने रोजा रोजा रांनि बेवहाय टाइल्सखौ दान होदों। दा बेखौ नुनानै बा बेखौ जोङो मावनायखौ नुयोब्ला हमदांनो हायो जे बिथाङा दिनै एसेबां दान होदोंब्ला अब्ला बिथाङा बिजाथि सिखारनानै बिथांनि हिन्जावा बिजाथि सिखारनानै वार्ड मेम्बार एबा प्रेसिडेन्टखौ मोनमारोब्ला बिथाङा बेसेबां आरो बिनिफ्राय साबसिन दान होबावगोन बेखिनिखौ जोङो माने ओरैनो साखार हिसाबै नुहुरखायो। आरो बिथाङा ओरैबायदि गोसो माने फ्रि मानसि बिथाङा दिनै बेल' नङा बिनि अनगायैबो गुबुन गुबुन गामियाव जोंनि वार्डनि सिङाव गोबां दान होनो होननानै खोथाबो होदों। इतिमध्य माने दासान्दि दिनैनि दिनाव आरो जोंनि रायजो राजानि बे नारेंगुरीनि लामाखौबो बिथाङा गंनै ट्रेक्टर हरनानै साननैनि हाबाफारि माने साननैनि थाखाय हरनानै बिथाङा दा लामाबो बानायगासिनो दङ। आरो बेबायदिनो गोबां मावलांगोनखौ जों नुहुरनानै बिथांनि सायाव जोङो माने 100% फोथायनाय दङ। बेनिखायनो जोङो जोंनि आफादनि माने नैबे बिजेपि कर्मिनि जानानै माने जोङो बिथांखौ सापर्ट दङ आरो बिथांनि बे भट दारायनायाव टिभिनि सावगारियाव होनो थिननायलाय जोङो बिथांनाव होगोन होननानैनो जोङो सानदों। आरो रायजो राजाफ्राबो दिनैसिमाव माने होगोन आसायैनो होगोन मिजिङैनो माने दंगासिनो दङ। बिनिखायनो जोङो नैबे दा प्राइमारि मन्दिराव टाइल्स होनायखौ मोननानै जोङो जोबोद गोजोनदों। आरो उनफ्रावबो बिथाङा माने होबावगोन आरो होनो हाबावगोन होननानै जोङो इसोरनिसिमबो आर'ज गाबनानै दिनैनि बे माने बिबुंथिखौ आं एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। सोरनिबा दाथ' जा रबि नार्जारि बेनिनो आंगो बिसि इसा बसुमतारी नार्जारि नामा दा बिनि आन्दाराव जोंखौ दिनै गावनि बिसिखौ मेम्बाराव देरहाहोनो थाखाय रायजो राजानि सापर्ट नांगौ हिसाबै जों गामियाव बा नारेंगुरियाव फैनानै जोंनो नैबे अनसुंथाइखौ होदों। माने दा बर्थमान सिगाङाव देरहालांनाय राजनितिकनि हान्जाफ्राबो लिडारफ्राबो माने लामाखौ नायाखिसै। दा बियो गाव भटनि सिगां जोंनि गामियाव बा नारेंगुरियाव अनसुंथाइ होगोन होननानै गाव बुंनायलाय माने सानसेयाव ट्रेक्टर गंनै फुल टेंकि जेबो नाङा रायजोआनो खोनानै ला बे हिसाबै जोंनो रबि नार्जारियानो जोंनो गंनै ट्रेक्टर सानसेयाव ओमफ्राय साननैजों मावनाय जाबाय मैया सानसे आरो दिनै सानसे बेखिनियानो। आरो बेनिफ्राय नैबे सनापुर प्राइमारि ब्रह्म धर्म मन्दिरखौबो बिथाङानो माने टाइल्सखौ होनो होननानै बुंनानै लानाय दाख्लै होफैबाय। दा बर्थमान मावगासिनो दङ आरो सोलिगासिनो दङ बे खामानिया।
दायो बिथाङा जा बिसायख'थिनि सिगांनो बिथाङा बेफोर खामानिखौ मावदों इयुनावहाय बेफोरबायदि खामानिखौ मावबावगोन होननानै नोंथांमोना बेसेबां बेखौथ' जोंहा आसा दङ मानो होनना बुङोब्ला बिथाङा जोंनिफ्राय भटखौ बिबाय जेला आरो दा सिगां भटनि सिगांनो देरहानाय जेननायाथ' गावनिसो बाथ्रा जोंथ' होखागोनानो बेनो जेथिया जोंखौ अनबाय जेब्ला जों बेनो भटखौ होखागोन खिन्थु गुबुन गामिया होयो होआ जों बेखौ मिथिया दा बरंसो जोंनि गामिया बेयावनो होजोबगोन होननानै माने खोथा होनायबो दंखायो आरो बे खोथाबो होलांखादों जोंनि मन्दिराव टाइल्स होगोन होननानै बेखौथ' जोंहा आसा दं आरो बिथाङा बेफोर निर्बासननि बा बिसायख'थिनि सिगांबो माबाफोर मावखांबायमोन नामा मावनायाथ' दा बर्थमान सिगांद्राय मावाखै नै दा सोलिफुबाय थानाय जेनेबा बिसायख'थिनि थाखाय देरहागोननि आसायाव दा मावदों आरो बर्थमान दा सोलिगासिनो दं रायजो राजाफोरखौ नोंथाङा रायजोनि जानानै आरो गुबुन गामिनि रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानगोन बे वार्डनि सायाव दा मानसिखौ नायनानैथ' जोङो दिनै बिथांखौ मा होनो समाजारिनि बिथिङावबो माने फावथिनायावबो आखा फाखा बिथांखौ बयबो मिथिगौ आरो मानसियाथ' अन्यान्यफोरबायदि सिगाङाव पलिटिकेल गेलेनानैबो फाल्थु खामानि मावाखै दा माने जों नुहुरदों माने मोजाङानो आरो देरहाहोनायाबो गाहाम होननानै आं सानो आरो बिनि गेजेरजों आङो रायजो राजाफोरखौबो खावलायदों जाहाथे बिथांनोनो भटखौ होनानै देरहासार जाहोयो बिथांनि बिसिनि जि जोंहा भट जागोन बिथांनि बिसिनि सावगारिया मा आरो जा बिथां रबि नार्जारिनि बिसिनि सावगारियानो जाहैबाय टिभि आरो दा टिभियाव जों जेरै नायनानै गुबुन हारिनि मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय बायदि निउस लाइभफोरखौ जों नुनो मोनो थिग बेबायदिनो गावनि दा सोलिफुबाय थानाय भावथिना बा मा होनो नायजाब बा थुनफावथाय बेखौ माने टिभिखौनो नायनानै नुयोबा मबाइलावनो नुयो हिसाबै बिथाङा माने गावनि सायख'नाय बायदि माने टिभिखौनो लादों होननानै जों सानो आरो नोंथाङा सासे नार्स ANM GNM जानो गोसो दं नामा नोंथाङा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं नामा नोंथाङा जुदि नार्स ANM GNM लेबरेटरि टेक्निशियान जानो गोसो दंब्ला थाबैनो डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनदो बाक्सा जिल्लानि मसलपुर सदर थावनि मसलपुर SP मावख'नि साखाथि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आर्ट्स कमार्स आरो साइन्सनि बिजोंनिफ्राय HS थाखोखौ उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसायानो पेरामेडिकेल कर्स लानो थाखाय मुं थिसननो हागोन बे सोलोंथाइ फसंथानाव नांगौ जानाय थाखो खथा गोजौ थाखोनि लेबरेटरि टेक्निशियान TLM आरो नार्सनि प्रेक्टिकेल फोरोंनायनि खाबुफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो देहा फाहामगिरिफ्रा फोरोंथाइ होनाय जायो बेनि अनगायैबो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं बे समाव गोसो गुदुं फरायसा एबा सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय फर्म बिलाइखौ होगासिनो दं बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं बिथांमोनहा 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला बाक्सा जिल्ला मसलपुरनि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव थोंजोङै फैनानै सुलाद लाफैनो हागोन